हेल' लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय लोगोफोर जों दिनै सावरायगोन साबस्क्राइबार आरो भिउखौ जोङो मानि फार्स्ट टाइमाव जोङो माबोरै बारायो लोगोफोर जों आं दिनै बिनिनो मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन लोगोफोर। दा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि सिगां आंनि मोनसे फिसा रिक्वेस्ट लोगोफोर, नोंथांमोना जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लादो, लोगोसे खाथिनि नटिफिकेसन बेल आइकनखौबो अलाव थुनानै लादो, जाहाथे आं नोंसिनो बिदिनो इउटुबनि रिलेटेड आरो बायदि बायदि ट्रिक्स एन्ड टिप भिडिअ लानानै फैनो हायो लोगोफोर। दा फैदो बिदिब्ला आं भिडिअखौ बारा गोबाव खालामा जासे स्टार्ट खालामदिनि लोगोफोर। दा जोङो गिबियावनो थांनोसै प्ले स्ट'राव लोगोफोर। प्ले स्ट'राव थांनानै सार्च खालामनोसै जोङो, बेयाव सार्च खालामनोसै जोङो वाइटि लाभ साब फर साब नै लोगोफोर, जोंना वाइटि लाभ साब फर साब फैबाय। दा आङो बे बुस्थुखौ अलरेडि डाउनलड खालामखानाय नै लोगोफोर, आंना अपेनल' होनांसिगौ। दा आं नोंसिनो खोन्थानोसै नै लोगोफोर, बे बुस्थुखौ जोङो मानि गुगोल प्ले स्ट'रावनो एभेलेबेल। नोंथाङा बेखौ सार्च खालामदो आरो बेखौ डाउनलड खालामनानै लादो नै लोगोफोर। दा बेयाव होनाय दङ वाइटि लाभ साब फर साब गेट साबस्क्राइबार एन्ड भिउ लाइक्स नै लोगोफोर। दा फैदो बिनि रेटिं आरो बिनि डाउनलडारखौ नायनोसै नै लोगोफोर। दा बिनि रेटिंआ जाहैबाय 3.8, लोगोसे बेखौ बयबो मानसिया इउज खालामनानै मानि ट्राइ नायबाय जानो हागौ नै लोगोफोर। बियो 1 मिलियन डाउनलड्स लोगोफोर। नै बियो जोबोर मोजां एप्स लोगोफोर, नोंसोरो ट्राइ नायदो। आंबो ट्राइ नायखांबाय आरो बियो रियेल खामानि होयो लोगोफोर। नै दा बेखौ आङो अपेन खालामनोसै लोगोफोर। माबोरै बेखौ माबायो लोगोफोर। नै दा फार्स्टआवनो नोंनियाव जुदि बेखौ डाउनलड खालामनानै अपेन होयोब्ला नै बिदि नुजागोन लोगोफोर, गुगोल लगइन नै बिदि नुजागोन। दा नोङो बेयाव मा खालामनांगोन, नोङो जिखुनु जाया मोनसे नोङो मानि जिमेल आइडि खुलिनानै मानि फेक जिमेल आइडि नोङो फेक जिमेल आइडि खुलिदो, बेयाव लगइन होदो नै लोगोफोर। दा आंनाव मेरला फेक जिमेल आइडि दङ नै लोगोफोर। आं जिखुनु मोनसे मानि बै नोंनि रियेल आइडिजों होनो नाङा लोगोफोर, मानो होनोब्ला बेयाव फेक जिमेल आइडिखौ होनानै नोङो ट्राइ नायदो नै लोगोफोर। दा आं नोंसिनि एगजाम्पोल देखायनो थाखाय आं जिखुनु मोनसे जिमेल आइडिजों मानि बेखौ लगइन खालामनोसै नै लोगोफोर। दा लगइन खालामनायनि उनाव आंना नै बेबायदि गेवबाय नै लोगोफोर। दा आंना बेयाव 0 कइन्स दङ नै लोगोफोर। बेयाव नोङो जेसेबां कइन्स बुथुमनो हागोन एसेबांनो नोंनाव साबस्क्राइबार आरो भिउआ मानि मोनबाय थागोन लोगोफोर। मारै मोनगोन होनोब्ला नोङो बेयाव एड खालामनानै नोंनि भिडिअखौ गोबां मानसिफ्रानो बिदि नायनानै नोंना साबस्क्राइबार आरो वाट्च टाइमा बारायनो हमगोन लासै लासैनो लोगोफोर। नै दा बेखौ माबोरै इउज खालामो होनोब्ला नै जोंना नै बाहाय होनाय दङ नैबे केम्पिं भिउ साबस्क्राइबार एन्ड लाइक नै लोगोफोर। नैबे दा केम्पिंआव आङो नै बाहाय टाइप खालामनोसै नै लोगोफोर। दा बेयाव टाइप खालामखांनायनि उनाव आङो नैबे प्लास आइकनाव थुनोसै नै लोगोफोर। दा बे प्लास आइकनाव थुबाय आङो। बेयाव प्लास आइकनाव थुनानै नोंथाङा नोंथांनि जे भिडिअआव भिउस बा लाइक मोननो लुबैदों बेखौ नैबे भिडिअ लिंक एड्रेस URL आव मानि पेस्ट खालामना होदो नै लोगोफोर। दा आङो आंनि चेनेलाव थांनोसै, आंनि चेनेलाव थांनानै मानि बेखौ मानि आङो कपि खालामनोसै आंनि लिंकखौ कपि खालामनायनि उनाव आङो बे एप्सआव लाबोफिननोसै। नै बाहाय आङो पेस्ट खालामना होनोसै लोगोफोर। नै दा पेस्ट खालामखांनायनि उनाव आंना भिडिअआ एड जाबाय नै लोगोफोर। दा बेयाव एड जाबाय। नोङो नै बाहाय होनाय दंखायो लोगोफोर, नै नाम्बार अफ भिउ। नै जेनेबा नोङो बिसिबां भिउ लानो लुबैदों, ना नोङो साबस्क्राइबार लानो लुबैदों ना भिउ लानो लुबैदों नै लोगोफोर। नोङो साबस्क्राइबार लानो लुबैदोंबा बेयाव होदो आरो लाइक लानो लुबैदोंबा बेयाव होदो नै लोगोफोर। दा नै साबस्क्राइबारा नै बेयाव होनाय दङ नै नाम्बार अफ साबस्क्राइबार नै लोगोफोर। बेयाव नोङो जेसेबां साबस्क्राइबार लागोन, नोङो 10 साबस्क्राइबार लायोबा नै लोगोफोर नोङो 10 साबस्क्राइबाराव होदो। नै बाहाय सेलेक्ट खालामदो नोङो जेसेबां साबस्क्राइब नांगौ नै लोगोफोर। दा बेयाव आङो नोंसिनि एगजाम्पोल खोन्थानो थाखाय नैबे 10खौ सेलेक्ट खालामनोसै आरो टाइम रिगुयार नोंथाङा बेसे टाइम मानि नोंथांनि भिडिअखौ नायजानो लुबैदों नै आं बेयाव 60 सेकेन्डखौनो होनोसै लोगोफोर। मानि एगजाम्पोल देखायनो थाखाय आङो बेयाव 60 सेकेन्डखौनो होबाय। दा नै लोगोफोर, दा आंना कइना 0 मानि बेखौ होयोब्ला नै बेयाव दान होयोब्ला इउ डु नट हेभ इनाउट कइन नै आंना बेयाव मानि कइना 0 नै लोगोफोर। दा आङो बेयाव मोनसेबो कइन गैया, नै बाहाय होनाय दंखायो नै बेयाव आंना कइना दा 0सो, ओंखायनो आं बेखौ मानि लानो हानाय नङा लोगोफोर। नै दा बेखौ लानोब्ला आंना 21,000 कइननि गोनांथि जागोन नै लोगोफोर। 21,000 कइन नांगौ, नै बाहाय होनाय दंखायो नै बाहाय 21,000 कइन्स होनाय दङ। होनबासो बियो मानि बे जा बुस्थु नोङो 10 साबस्क्राइबार आरो टाइम रिगुयारखौ बेखौ मोननो हागोन लोगोफोर। दा जोंना मेन खोथाया बेसो जादों लोगोफोर, जोङो कइन्सखौ मारै बुथुमनो लोगोफोर। कइन बुथुमनाया जोबोर इजि आरो जोबोर गोरलै नै लोगोफोर। जोङो फार्स्टआवनो नैबे भिउआव फैदो। नै दानिया नै लोगोफोर कइन बुथुमनो थाखाय नैबे भिउआव फैदो। बे भिउआव फैनानै नै बाहाय होनाय दंखायो लोगोफोर। नै
नैबाय होनाय दंखायो नोङो 62 सेकेन्ड मानि 62 सेकेन्ड नोंथाङा नैबे भिडिअखौ नायोब्लानो नैबाहाय 50 कइनखौ नोंथाङा मोननो हागोन। नै नोंना 50 कइना नैबाहाय एड जानानै थागोन, नैबाहाय एड जागोन लोगोफोर। दा फैदो बिदिब्ला आं दा 50 कइन बुथुमनानै नोंसिनो देखायनि। नै लोगोफोर आं दा बेखौ 62 सेकेन्ड नायनोसै, नैबाय प्ले खालाम। नै लोगोफोर आं दा बेखौ माने 62 सेकेन्ड नायगासिनो दङ। मानो होनोब्ला आंनाव बेयाव दा नोंसोरनो आं लाइभ प्रुफ देखायगासिनो। नै आंना दा बेयाव कइना बारायगोन ना बाराया दा लोगोफोर नोंसोरबो नायनो हागोन। नै दा आं बिनि नायनोसै, नै बिदि खारबाय। अके नै लोगोफोर आंना 50 कइन जाबाय आरो गोदान मोनसे फैलायबाय। नै लोगोफोर दा आंना 50 कइन जाबाय आरो नैबेहाय गोदान मोनसे कइन फैलायबाय लोगोफोर। नै आंना दा नैबेहाय 50 कइन जानानै दङ। बिदिनो नोंथाङाबो कइन बुथुमदो आरो नोंथाङाबो माने मा होनो लोगोफोर, नोंथाङाबो कइन बुथुमदो आरो बेखौ भिउ आरो साबसक्राइबारखौ बारायहोदो। नै आंना दा कइना नैबाहाय बेसेबां जानानै दङ, नैबाहाय 50 जानानै दङ। नै लोगोफोर 50 कइन आंना एड जानानै थाबाय लोगोफोर। बिदिनो नोङो जेसेबां हायो कइन बुथुमदो आरो नोङो साबसक्राइबार आरो भिउखौ नोङो नोंथांनि चेनेलाव लाबोदो लोगोफोर। फार्स्ट टाइमाव, मानो होनोब्ला फार्स्ट टाइमाव बयबो खस्थ' लोगोफोर, बिराद मेहनत खालामनांगौ फार्स्ट टाइमाव इउटुब चेनेल खुलिनोब्ला। ओंखायनो नोंथाङाबो बेखौ ट्राइ नायनो हागोन लोगोफोर। आसा खालामो आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। आसा खालामो नोंथाङा आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन। मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, साबसक्राइब खालामदो, लोगोसे शेयार खालामना होदो। दा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन। बाय बाय।